डिग्रिसियेल एसेम्बलियाव बर' बिमा रावखौ बाहायनाय जायाखै बेनि सायाव नों मा बुङो एसे एसिडेल लेंगुवेज बर' बिमा दिनैनि जिहेतु बाजेट एसेम्बलियाव बर' रावखौ बाहायनाय जायाखै बेनि सायाव सिंगल बाहायनो नांगौ आसामाव जिहेतु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजल' नंला दिनै भारतनि संबिजितखौनो बर' रावजों लिरबाय दा बे हिसाबै बाहायनांगौ दा जोंनि इन्टेनसना हदाय थाफायो जे मा जोंजों थाफानायफ्रा जाहाथे बुजियो बेखौ साननानै हयथ' गोबाङानो बेबायदि गुबुन रावजों बुङो नाथाय बाहायनांगौ आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बर' रावजों सावरायनाय हाबाफारिया जायो डिग्रिसियेल एसेम्बलियाव बर' बिमा रावखौ बाहायनाय जायाखै बेनि सायाव नों मा बुङो एसे एसिडेल लेंगुवेज बर' बिमा दिनैनि जिहेतु बाजेट एसेम्बलियाव बर' रावखौ बाहायनाय जायाखै बेनि सायाव सिंगल बाहायनो नांगौ आसामाव जिहेतु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजल' नंला दिनै भारतनि संबिजितखौनो बर' रावजों लिरबाय दा बे हिसाबै बाहायनांगौ दा जोंनि इन्टेनसना हदाय थाफायो जे मा जोंजों थाफानायफ्रा जाहाथे बुजियो बेखौ साननानै हयथ' गोबाङानो बेबायदि गुबुन रावजों बुङो नाथाय बाहायनांगौ आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बर' रावजों सावरायनाय हाबाफारिया जायो